बै सानखालि मोसौ बैसागोनि सानसे सिगांमोन। बै सानखालि जेठा आरो आं मोनसे खाथिनि हाग्राबारियावनो थाराय लायनो थांदोंमोन। जेथाया जावदोंमोन हाखौ आरो आं मना लानानै नायबाय दंमोन। थाराय। थारायखौ लाना फैनानै जेठा आरो जोंहानि नखरजों थारायखौ रानलायनायसै। दिनै जाहैबाय मोसौ थुखैनायनि सान आरो बे सानाव आफाया न'आव गैयैलाय जों आगैजों आंजोंनो बेफोर मालाफोरखौ थुदोंमोन आरो थियारि खालामनानै मोसौ थुखैनायनि थाखाय लाहार फाहार खालामदोंमोन। आथिखालाव मोसौफोरखौ दैमाफोराव लांनानै बांद्राय थुखैनायखौ जों नुनो मोनलिया। आंबो बै सानाव न'नि मोसौखौ न'नि खाथियाव थानाय फोथारावनो दंखलनिफ्राय दै लांनानै थुखैदोंमोन। आरो मोसौआबो मानैल' दंमोन, बिमा आरो दामब्रा मासे। थाजा बोसोर बोसोर एरबाय था। बेनि उनाव फैनायसै रंजालि बैसागुआ, जेराव जोङो गिबि सानाव ओरैनो खाम जथा सिफुं लानानै दामनायदोंमोन। बुंनो थाङोब्ला बेयाव रावबो एक्सपार्ट आखा फाखा एबा एक्सपिरियेन्स थानाय दामग्रा गैयामोन। अब्लाबो जों रंजादोंमोन, गोजोननाय मोनदोंमोन। बेफोरबादिनो जों नखर नखर हाबनानै मोसादिंनानै माइरं खांनो थाखाय थियारि जानायसै। बै सानाव गामिनि सेंग्रा सिख्ला, बोराय बुरै, हौवा हिनजाव बयबो बाहागो लाफैदोंमोन। अदेबानि बे समाव गामिनि सिख्लाफोरा ओंखारबोथ'वाखैमोन। बेयाव सानैसो गेजेर बैसोनि आइजोफोरा जोंजों बाहागो लाफैदोंमोन आरो नायग्रा हिसाबै जोंनि गामिनि उन्दै उन्दै हौवासा हिनजावसा गथ'फोरा बाहागो लाफैदोंमोन। बेबादिनो जों गाजा गोमजायै बैसागोखौ मोसादोंमोन। बेफोरबादिनो जों नखर नखर हाबलांनायसै, मोसानायसै। बेफोरबादिनो सानसे बारलांनायसै। अखानायैबो जों बेफोरबायदियैनो गुबुन खाथिनि गामियावबो मोसाहैनो थाखाय थिरांथा लालायो। बे समावनो जों गामियाव गुबुन गामिनि मोसानो फैनायखौ जों नुनानै दसे नायो। खाम जथा सिफुं दामनानै मोसानायनि अनगायैबो जोङो बेटारिजों सोलिनाय बक्सजों मेथाइ दामनानैबो मोसानाय जादोंमोन। बेफोरबादिनो गामियाव गुबुन खाथिनि गामिफोरनि आइजो आरो हौवाफोरखौबो मोसानो फैनाय नुनानै जोंनि गोसोआबो गोजोननाय मोनदोंमोन। बेफोरबादियैनो गाजा गोमजायै खाम सिफुं जथाजों मोसा मोसा माब्लाबानो हर जालांनायसै। बै समखौनो दिनैनि बे खालौ मिलौ समाव गोसोखांनानै, बैसागुखौ गोसोखांनानै।